हाय लोगोफोर, नायलांदो आं दसे ओरैनो टाइम पास जानायखाय ओरैनो मोनसे भिडिअ लाबोदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं मा मा देखायनो नागिरदों नोंथांमोनाबो एसे इन्जय लादो बेयावनो। माने जोङो नैबे कम्पानियावनो खामानि मावो। जेनेबा बिदिनो अन्थाइ गावफ्रुनायनि बायदिसिना मिक्सिंलै। अन्थाइआव जेनेबा जोङो ग्रिल होखांनानै जों अन्थाइआव जों बम होआ होमबा, बेयाव बम होनायनि बारुद बायदिसिना बेयाव मोनजोबो आरो बेयावनो जों बेखौनो लडिं होनांगौ, बेखौनो आनलड खालामनांगौ। बेखौनो मावबाय थादों आरो जों दायो। एसे नायदो लोगोफोर जायगाफोरखौ। हाजो हाजो दङ समायना समायना ओरै। आरो जोङो ओरै थायो गाहायाव, बैथिं गाहायाव थायो आरो जोङो। ओरै थाइजौ बागान दङ, थाइजौ बागान गोजा ओरै। ओरैथिं जोङो बिदिनो खामानि मावनाय जायगा नालाय गोदाव सोरावनो मावसावलाबायनो गोनां जादों आरो। बेयाव स्टर रुम बायदिसिना दोनो बेयाव। आरो लोगोफोरा नैबे फिथाइखौ मोनजाफेरदोंना फेराखैथाय? देखायनि र'। नै बे फिथाइखौ मोनजाफेरबाय लोगोफोरा? मोनबा बिराद गोथाव जायो जानो, बालिया बालियानो जानो मोजांथार बे फिथाइया। बेयो दा गोमोन गैया, आं दा गोमोन थानायबा नोंसोरनो जानानै खिन्थागौमोन आरो। दा गोमोन गैया नालाय, गोमोन फिथाइ गैया दायो। मोननाय मोनबा नोंसोरनो जानानै खिन्थागौमोन लोगोफोर। बेनो आरो जोंना लोगो जायगाया। लोगोफोर बिदिनो मोजां मोनदोंबा लाइक, साबसक्राइब आरो शेयार खालामना हो, जेन बारायलांनो हायो, गिदिर जालांनो हायो, साबसक्राइबार बारायलाङो। आं दा गोदान नालाय एक्सपिरियेन्स गैया बारा इउटुबाव, ओंखायनो आं दा जानला मोनला हगारसावलाबायदों आरो। आंबो देनां मोजां मोजां लाबोगोन भिडिअ हानायमानि। आं दा ओरैनो सिम्पोल ओरैनो भिडिअ बानायहरदों आरो खुलिनायखाय। दे होमबा लोगोफोर बाय। जेसेबां हायो साबसक्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय ना। बाय बाय। फंबाय बिनानावमोन।